गिबियावनो आंनि गासै उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। सासे उन्दै बिनानाव काराटे गेम गेलेनानै देरहानानै फैनायनि उनाव जों दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाव गोबां दावराव दावसि नुनो मोनो। काराटे गेमखौ लानानै सोरबाया बिनानावनि सायाव बायदिसिना बुंदो, बिनानावा नोंगो आङो ब्लेक बेल्ट आरो आंनि सारमोना आंनि सारानो जब मोनदों काराटे गेम गेलेनानै बेफोरबायदि ना। अब्ला आङो दिनै नोंसोरनो स्पर्ट्स सेंट्रेल जब माबायदि मोनो, मा सार्टिफिकेट थाबा सेंट्रेल जब इन्डियान आर्मियाव नोंसोर जब मोननो हायो स्पर्ट्सनि बागै फुटबलनिफ्राय लानानै काराटेनिफ्राय लानानै आं नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ। दिनै एथलेटिक्स गेलेग्राफोरा सोर नोंसोर मिथिगोन ना? खारनाय बारनाय लं जाम्प बायदिसिना एथलेटिक्स गेलेग्राफोरा सोर मिथिगोन ना नोंसोरो? मिथिया जानो हागौ ना। आं खोन्थागासिनो दङ नोंसोरनो बे भिडिअनि गेजेरजों। गासैबो मोजाङै जोबजासिम बे भिडिअखौ खोनासं। दिनै काराटेनि बागै आं बुंनोसै। सोरबाया काराटेखौ गाज्रि बुंनो हागौ बा काराटेया प्राइभेट बेफोरबायदि बुंनो हागौ। नाथाय नोंसोरो नुगोना नुवाखै काराटेया दिनैनि दिनाव अलिम्पिक गेलेगासिनो दं, नुदोंना? अलिम्पिकआव काराटेया दङना गैया बेखौ नायगोन। दङना? नों काराटे गेलेनानैबो नों अलिम्पिकआव मोननो हागौ आरो नोङो काराटे गेलेनानै नोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जब मोननो हागौ। आं प्रुभ होनोसै खोनासं। जोंनि मुसलपुरनि मेदानि मिथुन बसुमतारी आंनि जुनियर गथ' बे इन्डियान आर्मियाव जब मोनबाय, मोननानै काराटे गेलेयोमोन, जोबोर मोजां काराटे गेलेयो फंबाया। आसाम रेजिमेन्टआव शिलंआव सार्भिसेस टीम दं, काराटे टीम दं सार्भिसेस आर्मिफोरनि। बिसोरो अल इन्डिया गेम गेलेथिंबाय थायो, बेनिफ्राय एसिया गेमबो गेलेयो। बेनिफ्राय बे सिलेक्शन जानानै बेवहाय फंबाया 7-8 बोसोर काराटे गेम सार्भिसेस शिलं सेन्टारावनो बेनि साख्रि 7-8 बोसोर जोबदो। एसिया गेम गेलेदो फंबाया। एसिया गेम गेलेनानै देरहानानै सिपाहिनिफ्राय डाइरेक्ट हावलदार रेंक मोनदो मिथुन बसुमतारीया। मिथिगोन ना नोंसोरो? काराटे गेलेनानै नोङो जब मोननो हायो। नोङो मा सायाव थाबाय, बेनिफ्राय नों स्टेट देरहाबाय, स्टेटनि नोंनियाव सार्टिफिकेट थागोन, बेनिफ्राय स्टेटनि सायाव थानाय नोंनियाव सार्टिफिकेट नंगौना नङा? स्टेटनि सायाव थानाय सार्टिफिकेट बेखौ लानानै नों मा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि इन्डियान आर्मियाव जब ओंखारो। अनलि स्पर्ट्स खथा। नोंनो मा सार्टिफिकेट नांगौ गासैबो बेवहाय लिरनाय थायो। उदालगुरियाव थांनानै नायना फैथां, साइन बर्ड नायनानै फैयै। उदालगुरियाव जाबाय दङ। स्पर्ट्सनि माबाया माला जागोन आरो बेवहाय स्पर्ट्स दंना गैया अपेन रेलियाव? बेवहाय गैयाब्ला मा डाइरेक्ट अल इन्डिया सेन्टार स्पर्ट्स खथानि स्पर्ट्स सार्टिफिकेट थानाय गथ'फोरखौ इन्डियान आर्मियाव लानाय जायो। माखौ लानाय जायो आं नोंसोरनो खोन्थागासिनो दङ फंबाय बिनानावमोन, मोजाङै खोनासं। काराटेजोंबो जोङो अलिम्पिकआव मोनहैनो हायो। इन्डियान आर्मियाव हाबनायनि उनावबो नोङो इन्डियान आर्मिनि दरमा लानानै गभर्नमेन्टनि दरमा लानानै नों बिसोर सोलोंनानै नोंनि पारफरमेन्सआ मोजांबा आर्मिनिफ्राय नोङो एसिया काप गेलेगोन, बिदिनो नोङो इन्टारनेसनेल नों गोजौआव मोनहैगोन। नोंखौ ओरैबायदि स्कप मोनगोन नोङो मोजां प्लेयारब्ला। काराटेया गाज्रि खेला नङा, इन्डियान आर्मियावबो नों जब मोनो काराटे गेलेनानै। बेनिफ्राय दा जोंनिया मा जागासिनो दङ? फुटबलखौ माने गासैबो नायो, गथ'निफ्राय लानानै बोराय बुरै गासैबो नायो, नंगौना नङा? नायोना? आं फुटबलखौ गाज्रि होनना बुङा, आंबो फुटबल गेलेयो, उन्दैनिफ्रायनो मोजां मोनो। नाथाय जों फुटबल गेलेनाबो जौगानाय, नाथाय फुटबल गेलेनानै जों बेसेबां जौगानो हायो बेखौ नाय। बेसेबांसिम जौगानो हायो जों फुटबल गेलेनानै? दिनै मा फुटबल खेला होयो नालाय, गासैबो फुटबलखौ नायो नालाय, बेनिफ्राय मा गासै गथ'फोरानो बिनानावमोनानो फुटबल जाजोबदो। गासैबो बांसिन फुटबलखौ फकास खालामदो गासैबो, नंगौना? फुटबलजों जों मोनसे ओरैबायदि मोजां बिजनेस मावनो हायो। दिनै फुटबल खेला होबाय, टिम लेंहरबाय एसे गोजाननि, बेनिफ्राय मा एक्टर एक्ट्रेस लेंहरबाय, टिकेट दाननाय खालामबाय, जों बेयाव जोङो मा बिजनेसबो खालामनो हायो। नाथाय गुबुन खेलाखौथ' बेफोरबायदि होनाय जायाना। गुबुन खेलाखौ माने नाया। बेनि थाखायनो मा बेफोरखौ होनानै बेफोरबायदि खालामनो। दा जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा मा जादों? गासैबो बेफोरबायदिखौ जमा खालामनानै फुटबलखौ फकास होजोबदो, नंगौना? आं मोनसे बाथ्रा बुंनि, थांनाय बोसोराव शिलंआव आसाम राइफलाव फुटबलनि माने 15 जनल' लागौमोन, 15 जन मानसि लागौमोन। नाथाय बेसेबां मानसि जादों मिथिबायना? अल इन्डियानिफ्राय 6000 जननि सायाव मानसि फैदों 15 जनाव फुटबलाव। जोंनि बर'फोर दंना गैया आं मिथिला, नाथाय जोंनि बर्मानि आंजों फरायनाय बै समाव बर्मायाव खेला गेलेबाय थायोमोन, बियो फैदों। नाथाय बयगा गोबां बुरजा जाबाय बेनि। बे समाव बेखौ फुटबलाव सिलेक्सन खालामनाय नङा, बे सिलेक्सन जायासै। आरो बेयाव सोर मानसि दङ मिथिबाय? दिनै आसाम राइफलाव फुटबलखौ सालायबाय थानायफोरा सोर मिथिबाय? आंनि गामि खाथिनि मोनसेल' गामि,
दिम्बे होननाय मिथिगोन ना जोंनि एरियाना मिथिगोन दिम्बेया सोरमोन माबायदि बल जोयोमोन दिम्बे होननाय दिम्बे बर' हा दिम्बे बर' दास बिसोर माने दास हा दिम्बे दास बा दिम्बे बर' दै दाउट जालायलांबाय आङो दिम्बे बर' दे दास नङा बिसोर माने हारसा बांसिन रायनो नागिरो दिम्बे दा बरमायाव थायो आसाम राइफलनि बिसोरनो सालायगासिनो आसाम राइफलनि खेलाखौ बे आसाम राइफलाव जब मोनदों गोदो ओरैबायदि डेन्जार बल जोयोमोन जों गथ'बा दिम्बेया जोंनि आसाम राइफलाव दं 15 जन भेकेन्सियाव अल इन्डिया बेसेबां मानसि फैदों आसाम राइफलाव मिथिबाय नाथाय बक्सिंआनो जा बायदिसिना खेलावबानो एसेबां मानसियानो नङा अल इन्डिया गोबां खम जागौमोन नाथाय फुटबलावबा गोबां बुरजा जायो मिथिबाय ओमफ्राय नोंसोर नाय फुटबलखौ नंगौ फुटबला मोजां खेला फिजिकेल थायो देहा थायो गुबुन जब नागिरनो मोजां जायो सानफ्रोमबो खारबाय था नंगौ ना गावनि देहाखौ मोजां लाखिनानै बेनिफ्राय फुटबलखौ नों नाय दिनै जोङो जों थैनाया लासै इन्डियाया वर्ल्ड काप गेलेनो मोनगोन ना मोना जों बेखौथ' बुंनो हाला वर्ल्ड काप गेलेनो हागोन ना दा नोंसोर नाय आइएसएल खौ नायनानै मा वर्ल्ड काप 21 तारिखै जागोन बेखौ नाय आइएसएलआव बेसेबां स्पिड गेलेयो आरो वर्ल्ड कापनि गेलेग्राफोरा माबायदि स्पिड गेलेयो जों दिनै इन्डियाया वर्ल्ड कापआव थांनो हागोन ना हाया जों बेखौ मोनथिला बा आंनि थाखायबाथ' जों नुलांनायबो नङा जानो हानाय थैनाया लासै वर्ल्ड कापआ लासै जे मोनहैगोन इन्डिया बे सहज बाथ्रा नङा गुबुन हादोरनि मानसिफोरा बेसेबां गोजौ बेसेबां स्ट्रं बेसेबां स्पिडआव खारो जोंनि इन्डियान मानसिफोराहा बेसेबां खस्थ' खालामनानै गेलेदों जों आइएसएल आरो वर्ल्ड कापखौ नायबानो जों बुजिनानै मोनो डिफारेन्सआ बेसेबां आसमान जामाननि फाराग आं फुटबलखौ गाज्रि होननानै बुङा दा जोंनिया मा फुटबलखौ गोबां गथ'फोरानो बांसिन फकास खालामदों नाथाय नों फुटबलनिस्राय गुबुन गेमखौ नोङो सिलेक्सन खालामनानै गेलेनो रोङोब्ला नोङो बांसिन स्कप दङ बक्सिं जोंनि ट्राइबेल मानसिफोरा बक्सिंआव जोबोर मोजां जोबोर पावारफुल जोंनि मानसिफोरा नों मोजां प्रेक्टिस खालामोब्ला मोजां खेला गेलेयोब्ला नों बक्सिंआव नोङो ओरैनो गोजौ लेभेलाव मोननो हायो इजि बक्सिंआव जोंनि इन्डियायाव जेसेबां मानसि दङ ना जोंनि ट्राइबेल मानसिया मोजाङै प्रेक्टिस खालामोब्ला ना बक्सिंआव जोंखौ इन्डियायाव जेसेबां मानसि दङ जोंखौ सहसाव फेजेननाया जोंनि बोलोआ बहुत आलादा आं नुबाय जोंनि गेजेरावबो आं गोबां गेलेबाय आं दिनैसिम बक्सिंआव गोबां बुजाबाबो आं दिनैसिम जेनफेराखै गोबां खेला गेलेबाय गोबां 40टा टीमनि गेजेराव माब्लाबा 20टानि टीमनि गेजेराव गोबां गेलेबाय खेबसेयावनो 8 जन 9 जन गाहाम गेलेनाय गोबां गेलेबाय बक्सिंआव नाथाय जोंनि माबाया आलादा बिसोरनि आलादा बिसोरो जोंजों हाया ससाव हाया आं होनखायो बेनिफ्राय खारनायाव दिनै बबाव मोनहैयो अलिम्पिक मोनहैयोना खारनायाव मोनहैगोन ना मोनहैया हिमा दासआ बबाव मोनहैदो खारनानै मोनहैदोंना इन्डिभिजुवेल गेमाव थांनायाव जेभलिंआव सोर देरहानाय सोर लाबनाय सोरमोन बे इन्डियान आर्मि शर्टपुट हाइ जाम्प लं जाम्प इन्डियान आर्मियाव लायो जोंनि मानसिया गेलेयोना जोंनि मानसिया रावबो गेलेया गेलेदो मोजां गेलेयाखै गेलेदोबाबो मोजां गेलेयाखै जोंनि बिटिसि बिटिआरनि गेजेरावल' गेलेदो बेखिनियावल' प्रेक्टिस गैया जेबो प्रेक्टिस गैया हाइ जाम्प बारनाय गेले हाइ जाम्प बारनाय गेलेनानैबो नोङो माबायाव सेन्ट्रेलनि जब लानानै नोङो अलिम्पिक नोङो गोजौ लेभेलाव खेला गेलेनो हायो इन्टारनेसनेल लेभेलाव नों खेला गेलेनो हायो टाइकान्डु मोजां गेलेनो मोजां प्रेक्टिस खालाम टाइकान्डुजोंबो नोङो गोजौ लेभेलाव गेलेनो हायो इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो हायो नाथाय जों फुटबलजों जों फुटबलजों केरियार दानो हायो केरियार बानायनो हायो नाथाय फुटबलनिफ्राय गुबुन गेमा जोंनि इन्डियायाव गुबुन गेमजों नोङो आगोलाव थांनो मोजांसिन बक्सिंआ बिराद मोजां फार्स्ट क्लास जोंनि ट्राइबेल मानसिनि थाखाय बक्सिंआ वेट लिफ्टिं गोलोद दैखांनायजोंबो नों साख्रि मोनो गोलोद दैखांनानैबो नोङो बडि बानायनानैबो दिनै दिनाव सेन्ट्रेलाव नोंखौ लायो वेट लिफ्टिंनिबो अब्ला नाय अनलि फुटबलल' नङा जोंनि मानसिया दा फुटबल खेला होयो नालाय गासैबो मानसिया बांसिन फुटबलखौ फकास होदो नाथाय गुबुन खेलाखौबो फकास हो फुटबलाबो मोजां आं गाज्रि बुङा फुटबलजोंबो नोङो मोजां गेलेनानै हायोब्ला नोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जब मोनगोन खिन्थु फुटबलाव गोबां मानसि फैयो गुबुन गेमाव जेसेबां मानसि जागोन फुटबलाव बेनि डाबल मानसि जागोन आरो नोंनो मा सार्टिफिकेट नांगोन जोंनि बिटिसि बड'लेण्डनि सार्टिफिकेटआ जानाय नङा सेन्ट्रेलाव आं स्टेट लेभेलाव आं जेबो मिथिया होनना बुंखादों आरो नोंसोरनो जोंनि बिटिसिनि गेलेग्रानो जब होनो हायोबाथ' वेल डान गुड नंना नङा बिटिसिनि गेलेग्रानो जब होनो हायोबाथ' वेल डान गुड नाथाय नों सेन्ट्रेलनि जब नांगौबा नोंनि बे डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेनाय जोंनि बिटिसि लेभेलाव गेलेनाय सार्टिफिकेटआ जानाय नङा नों स्टेटनि सायाव थांनो हानांगोन
कम्पालसरि नोंनो स्टेटनि लानो हाथारनांगोन नों स्टेटआव सिलेक्सन जानानै फुटबलाव स्टेटआव देरहानाय स्टेट प्लेयार होननानै नोङो सार्टिफिकेट लानो हाथारनांगोन अब्लासो बे सेन्ट्रेलाव आर्मिया नोंखौ नोंनि सार्टिफिकेटखौ नोंखौ सिलेक्सन खालामगोन बेनिफ्राय नोंखौ खारनो होगोन नोंनि गेम नायगोन नङाब्ला नोङो सहसाव मोननाय नङा अब्ला नाय नंना नङा बेनिफ्राय स्टेट प्लेयार जानो थाखायथ' सहस नङा फुटबलावबो नंगौना सहस नङा बेसेबां हाजार हाजार मानसि दङ आरो सार्थ दिनैनि दिनाव मिथिगोना मिथिया दाख्लै लेडिज गेम जादों नर्थ इस्ट डिमाकुसियाव जादों नुदोंना नर्थ इस्ट होननानै बुङोब्ला फुटबलाव नाम्बार 1 फुटबल होननानै मिथियो नर्थ इस्टखौ नाथाय नर्थ इस्टआ दिनै ISL आवबो माबायदि हालोदाव दङ दाख्लै लेडिज गेम नर्थ इस्ट सोरदो जेनदो हारियानादोबो जेनदो हारियाना माब्लानिफ्राय फुटबल गेलेग्रा जाखो लेडिसफोरा हारियानानि जेन्टसफोरा माब्लानिफ्राय फुटबल गेलेग्रा जाखो नंना नङा बैसोर बायदि टीमदोबो जोंनिया बेयाव जेनदो हारियाना नंगोन नंला मिथिला जेनदो नाथाय जोंनिया गुबुनदो एसेबां लासिंसिं नंना नङा मोजां प्लेयार गैया नामा जोंनिया नर्थ इस्टआव नामावल' फुटबल जाना मा जानो प्लेयारा मोजां दंब्लाबो चान्स मोनाखै खोमा सार्थबो जानो हायो गावबा गावनि मानसिखौ बोखांदोब जानाय बायदिसिना जानो हायो फुटबलाव गोबां डेन्जार नाथाय नों इन्डिभिजुवेल गेमाव नोंखौ सहसाव होबथानो हानाय नङा फंबाय बिनानावमोन नों मोजां गेम नों एथलेटिक्स लाइनाव शर्टपुट खुबैनाय हाइ जाम्प बारनाय लं जाम्प बारनाय खारनाय नों मोजां इन्डिभिजुवेल नोंखौ रावबो नोंनि सिगाङाव रावबो खारनो हाया नों मोजां प्रेक्टिस खालाम बक्सिं नोंखौ सहसाव नों मोजां प्लेयारबा नोंखौ सहसाव हमथानो हाया दिनै जेसेबां मानसिया बक्सिङाव जोंनि नर्थ इस्टनिफ्राय आवगायगासिनो दङ मेरि कमनिफ्राय लानानै दिनैसिम इन्डिभिजुवेल गेमाव बांसिन मोजां फंबाय बिनानावमोन नोंसोर साननाङा जोंनि गेमखौ रावबो नायाखै बेफोरबायदि नङा फुटबलखौल' नायदो जों फुटबलखौल' गोसो होनांगौ बे नङा गासैखौबो गेले नाथाय इन्डिभिजुवेल गेमखौबो नोंसोरो गेलेनानै लाइफखौ साक्सेस खालामनो नाजा जोबोर मोजांसिन इन्डिभिजुवेल गेमबा दिनै हिमा दासमोनखौ नाय मा जालांखो नंगौना नङा खारनानै मेगन मिसिबनानै फाखासे खारनायावनो मा जालांखो जादोंना इन्डिभिजुवेल गेमखौबो नाजा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो जब मोनगोन नोङो आरो नोङो इन्टारनेसनेल लेभेलाव नों खेला गेलेहैनो हागोन वर्ल्ड काप अलिम्पिक मोनहैगोन फंबाय बिनानावमोन नाजानानै मोजां गेले अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द